जितु UPPL BPL नि नमिनेशन फाइल जादों बेयाव जोबोद मानसि नुदों आरो बे नुनायनि गेजेराव खिन्थु मोनसे जिनिसखौ स्टाडि खालामनानै नायदों मानसिफ्रा नायदोंना नायाखै बेयाव बिराद हुलस्थुल नुदों खिन्थु 10% दस्रा गुबुन हारिखौ नुदों आरोखि बेनि गेजेराव आं नाफामानो बांसिन जोंनि मानसियानो बुंनो थाङोब्ला दा बेजोंथ' नोङो एमपि देरहाया नालाय बेखौ आं बुंनो सानो स्पष्ट खोथा आरो UPPL आवबो बेबायदि सिस्टेम गतिके जेसेबांखि मानो सेस्ता खालामा मानो UPPL बिफा बिसिनि एबा बेर्थ जागोन देरहानाया एकदम 100% निश्चित आरो आंनि जि कन्डिशन टार्म्स आं जेरेखम दा गमामायैनो गोथौ जायगा एरियायाव जेराव UPPL बिफा हाबनो हाया बे जायगायाव आं हाबदों आरो गोबां जनगोष्ठी आरो रायजो राजा आफा बिदा फंबायफोरजों सावरायदों आरो बिथांमोना बुंदों इबाननि खेथ्रआव गमामायैनो फैबाय थानाय दिनाव 2024 नैबे दा जितु दा आंनि नैबे नेतृत्व जे पाब्लिकेसन पार्टिनिफ्राय बेयाव हाबनो 100% खाथां खुनु जों प्रतिद्वन्दी जानाय नङा आरो खुनु माबाया केन्डिडेटआ मथामथि नैबे कन्डिशनाव नुदों जे चेलेन्ज खालामनो हाथावथाव फैयाखै आरोखि बर्तमान दानि नुनायाव खारन आं बेखौल' बुंगोन जेखिजाया नैबेनि खेथ्रआव क'क्राझारनि खेथ्रआव आं जिहेतु आंनि नैबे दा पार्टिया पाब्लिकेसन पार्टिया बेयाव खुनु माबाजों एलायन्स गैया जोंना UPPL BPL बा NDA कंग्रेसजों निजा बबिया मोनसे जिहेतु जोंनि बर' जाथिनि गेजेराव आइ आफा बिदा फंबायनि बिभिन्न जनगोष्ठीया बे खोथाखौ बुंदों जे मोनसे रिजनाल पार्टि नांगौमोन होननानै गतिके दा नैबे जे मोनसे चान्स मोननायलाय आरो पाब्लिकफ्रा बे जिनिसखौ गोबाङैनो लुबैनानै दंमोन जे बायद'आवसो जोङो जिहेतु जायगा गैयैयाव सार मेगन मेसेबनानै जोङो जे बे UPPL बिफाखौ जों सायख'योमोन खिन्थु नैबे खेथ्रआव जे नोंथाङा फैयोब्ला जों निस्सय जों क'क्राझारनि खेथ्रआव जोङो जिखुनु जाया नोंथांनि पार्टिखौ जों जेरेखम पाब्लिकेसन पार्टिनि नेतृत्व नोंथांखौ देरहासार खालामगोन बे खोथाखौ बुंदों आरोखि दा गेलेनो मोनला होननानै बुंबाय मा दा बिथाङाथ' आंनि मथेबा आं साननाय मथेबा बिथाङा गेलेनो मोननायाथ' दुरि खोथा जोंहा 10 बोसोर बेयो जोंनि ट्राइबेल जनगोष्ठी जिखुनु राभा गार' बर'खौ जेरेखम बे थगायनानै जाबाय आंनि मथेबा स्ट्रंलि आं बेखौ बुंनो सानो जे बिथाङा हाइकर्टआव जिहेतु अर्डार होसेयावबो लासिंसिंनि दिनै गावसोरनि माखासे मानसिफ्राबो बुंदों जे थैनाया साबसिन मा मोखाङै बिदि फैनो हाबाखै बियो आं बेखौसो लाजिनो ओंखारदों आरोखि 10 बोसोर बे थगायनानै जाबाय लुथिनानै जाबाय बिथांखौथ' आं बुंबाय 100% निस्सय बिथाङा दा जेलाव थांनांगौ आं बेखौल' आर'ज खालामो गसाइनाव आर'ज गाबनानै बुंगोन एकदम सियर बिथाङा जेल जासे जानानै बिथांखौ 10 बोसोर 15 बोसोर जेल जाहोनानै बिथांखौ एकदम मोनसे कर्टनि नियम मथे साजा होनांगौ आरोखि बेफोरखौ जों सिरियाव थानानै जानाय नङा आं बेखौ मोनसे आपिल खालामगोन जोंनि जनगोष्ठी बिभिन्न जोंनि ट्राइबेल माहारिनि रायजो राजा एबा बिथांमोनखौ स्ट्रं दिनैनिफ्राय बिसोर एक्सन लाथों बिनि एगेन्स्टै आरोखि जेरेखम षड़यन्त्र खालामगासिनो दं नङा बेफोरबायदि आरो फैबाय थानाय दिनाव निस्सय जाबावगोन आरोखि आं बेखौनो बुंनो सानो नबसारियानि जायगायाव गोदान सानै GSनिफ्राय नमिनेसना एक्सेप्ट जाबाय एक्सेप्टथ' जाथ'वामोन खारन मानो होननानै बुङोब्ला बेखौ बारा मिथिनो रोंला खिन्थु आंहा मोनसे साननाय हनाय मोनसे दंमोन आरोखि आंनि साननाय मथेबा आइडिय'लजियाव बे आंनि पार्सनेल बेक्तिगत आं होनो सानदों खारन DCआ गमामायैनो जुदि डाइरेक्टलि टिकेटखौ होनो सार्टिफिकेट कास्ट सार्टिफिकेटखौ होनो हायो दानि माबायाव बुंदों आरो बिभिन्न जोंनि मानसिफ्रा बेखौ खुदिदों आरोखि खिन्थु आंबो हमदांनो हायाखै जे मोनसे कास्ट सार्टिफिकेट होनोबा DCआ कनसार्न खालामनांगौ मोनसे ट्राइबेलनि माबाजों चेयारमेन प्रेसिडेन्टजों जे बिथाङा एनालाइसिस खालामनांगौ जे जिहेतु नोंथांनि कमिउनिटि बा बर' बा कसारि जेनेबा राभा गार'निफ्राय नंगौना बे खोथाखौ आरोखि डाइरेक्टलि DCआबो बेबायदि ट्राइबेल सार्टिफिकेटखौ जुदि गोसो जानानै होयोब्ला बेबायदिथ' फैबाय थानायाव बिदिबा जोंनि दिनाव खैफोदाव गोलैगोन निस्सय गमामायैनो नुनो मोनदों दा गतिके आं बेखौनो बुंनो सानो फैबाय थानाय दिनाव जिखि पार्टियानो जाया मानो आरो जिखि जोंनि ट्राइबेल माहारियानो जाया मानो बिथांमोना स्ट्रं बेखौ एक्सन लानांगौ आंनि हिसाबाव खारन जाहाथे फैबाय थानाय दिनाव बिदि जानो मोना आरो मैया सबसे सिगां आंनो जेन'बा माखासे कुइसन सोंग्रोनाय जादों माखासे स्क्रुटिनिनि गेजेराव आं DCखौबो बुंदों माखासे खोथाखौ दा DCआ बेनि खेथ्रआव आंखौ एसे रागा जोंनाय बायदि खालामदों आरो खुद्रिदों जे नोंथाङा नोंथांनि दायित्वखौ मावबाय था दा आंहा टाइम गैया बेखिनिल' खिन्थु बिथांखौ आङो जेबो बुंला दा बिथाङा गावनि दायित्वखौ मावदों खिन्थु आं सानदोंमोन आरोखि माखासे केन्डिडेटखौबो एसे अपस खालामजानो लुबैदों बे खेथ्रआव गोबाङैनो नुदों गोबां जनगोष्ठीफ्रा आलादा रोखोमै बिसोरबो गेलेदों दा आंनि साननायाव आरोखि बे DCआ मा हिसाबै होनो आरोखि ट्राइबेल कास्ट सार्टिफिकेट आं बुंनो सानदों जुदि DCआ जुदि होनोब्ला खिन्थु बे मोनसे जोंनि थाखाय ट्राइबेल समस्या माबा थायो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिदिनो कनसार्न खालामनांगौ बबे जातिनि बे नंगौना नङा बेफोरबायदि खेथ्रखौसो स्पष्ट मोननानैसो बिथाङा साइनखौ होनांगौ नङाबाथ' गमामायैनो जुदि DCआ फैबाय थानाय दिनाव बेथ' एकदम जालि फेकआ जाखागोन 100% बेफोरबायदि आरोखि जाबावनायखौ नुहुरदों दा गतिके ओंखायनो प्रत्येकटा जोंनि जनगोष्ठी आफा बिदा फंबायखौ आं साखाफारा जानो थिनदों फैबाय थानाय दानाव जाहाथे बिदि जाथों आरोखि नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि
दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमी फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमी फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमी फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।